जोंहा गोदो बगाजुलि रिजार्भ सिफायजेननिफ्राय बोसोरनै बाद होनानै बे जोंनि स्कुलखौ खुलिदोंमोन एबा फसंदोंमोन। नाथाय दा 40 बोसोरहालागैनो मथा मथि बे स्कुलखौ जोङो लाखिबाय थादोंमोन। दा बेखौ माने बे स्कुल बायनायनि जाहोना जाहैदों माने जोंनावहाय लामा हान्थायाबो एसे गाज्रिमोन। दा बे समावहाय जोंनि जितु बगाजुलि नैबे हालामनि जोंना खोदोमगुरि गामिनि बे स्कुला बायनायनि जाहोनानो जाहैदों जोंहा मोनसे फोरोंगिरिनि सायावबो एसे डिस्टार्बबो जादोंमोन। नाथाय थेवबाबो नाजानानै जोङो फोरोङै बे स्कुलखौ नांथारगौ हिसाबै जोंहा बिनिफ्राय खोदोमगुरिनि गामिनिफ्राय दानिसिमहालागै जा गैयाबाबो 2.5 किल'मिटार गोजान जायो। गथ'फ्रा थांनो उसुबिदा जायो। दा उसुबिदानि गेजेराव जोंनि रायजोआ सोमलिगुरि रायजो आरो खोदोमगुरि रायजोआ बे स्कुलखौ फोथांना लाखिदोंमोन। नाथाय बियो स्कुल बायनायानो जाहैदों जोंनि माखासे दानि जिथु सरकार, बे सरकाराबो नारसिननायजों लोगोसेनो बे 20 जन बा 30 जन सात्र नङाबा बे स्कुलखौ खुलिनो हाया होननानै जोङो खोनानो मोन्दों। नाथाय बेफोरबायदि जानायखायनो जोंनि बे खोदोमगुरि गामिनि मास्टाराबो बेलेग जायगायाव थांनांगौ जाहैबाय। जोंना सात्र'आ निस्सय दंमोन। जोङो बे समाव 18 जन करि लास्टआवहाय जों लाखिदोंमोन। बे 18 जन सात्र'खौबो हगारनो गोनां जाहैदों आरो। बे स्कुला माबे समनिफ्राय बन्द' जाखो बा बेसेबां गोबाव जाखो? बियो जानाया बावाखै। बियो आजि 1.5 बोसोरल' जाबाय बे स्कुल बायनाया। नङाबा सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादोंमोन आरो 1.5 बोसोरल' जादों बे स्कुल बायनाया। स्कुलनि थासारिया सिगां समाव माबायदिमोन आरो दा माबायदि जानो थाङो? स्कुलनि थासारिया जाहैबाय सिगाङो बायला जिलाबाबो हाब्रु हाला लामाबाबो मोजाङै सोलिबाय थादोंमोन। नाथाय दा माखासे जोङो सरखारनिफ्रायबो बिल्डिं ग्रेन स्कुल मोनबायमोन। दा मोननायजों लोगोसेनो नै 1.5 बोसोरल' जादों बे स्कुला बायनाया। आरो बे स्कुला बायामोन। नाथाय सरखारनि मोनसे माबायावसो सात्र बुरजा नांगौ, 30 जन नांगौ, 40 जन नांगौ होननायलाय फोरोंगिरियाबो अबजेक्सन होनायलाय जे सात्र बुरजा नङाबा जों फोरोंनो हाला होननानै बिथाङा आखाइ थिखांनायलाय जोङो जोंनि सात्रखौबो आरो आलाय सिलाय जागोन होननानै बेलेग स्कुलाव थिनहरनाय जाबाय आरो। बेवहाय सानैमोन, सासे मेडाममोन, बिथाङा रुंसारि जालांबाय। बेनि उनावहाय सेकेन्ड मास्टारानो फोरोंबाय थादोंमोन आरो। बानेस्वर मामोनलाय बर' होनोमोन बे लास्टआ, बै माबाया सेकेन्डआ। दा बिथाङा बबे जायगायाव दंहैथाय बेखौथ' मिथिला, दा ट्रेन्सफार जाहैबाय नामाथाय। दा जोंनिफ्राय बियो बानेस्वर बर'आनो बेयाव फोरोंदोंमोन आरो बिथांमोननि जोंनि गामिनिनो सासे मेडाम दंमोन, बिथाङा थैलांबाय। दा थैनायनि गेजेरावबो बहुद दुखुथिया। स्कुलाबो जाया नङाबा जाबोबायमोन, साख्रियाबो जाबायमोन बे स्कुलावनो। नाथाय स्कुलासो थैनानै थांबाय आरो। दा लासै लासैनो जालांगौमोन नामा। दा थाङै थुङै सात्र'नि बेलायावसो एसे उसुबिदा जाहैबाय। आरो सरकाराबो बुंबाय जे 30 जन नङाबा स्कुलखौ लाखिनो हाया। दा बे हिसाबैसो जोङो उफाय गैयैयाव जोङो बायध'थायाव बे स्कुलखौ माने सिफायनाय बायदि जाहैबाय। दाबो जों सिफायाखै, जों नाजागासिनो दङ। आरो मोनोब्ला जों नांथारगौ बे स्कुलखौ। माने भबिसतनि थाखाय जोंहा बहुद गोनांथि बे स्कुला। दिनैल' नङा, आजि 40 बोसोर गाहाम जानाय स्कुला हरखाबनो बायनांगौआ जोबोद दुर्भाग्यजनक, नङा होमबा। दा गतिके जोंहाबो एसे दुखु नांनानै दङ। गथ'फ्रा आलाय सिलाय गोजान गोजान जायगायाव हान्थिनांगौ जायो। गारि मथर खारनाय दिगदार जायो लामाफ्राव। दा एस्रा एस्रायैनो सोरबा गथ'फ्रा 10 बोसोरनि गथ', 11 बोसोरनि गथ' बा 7 बोसोरनि गथ'आ जुदि एफा गोजाननिफ्राय जुदि थांनांगौबा, कुमारघाटा बादियाव फरायहैनांगौबा, बबेबा टार्निं बादियाव फरायहैनांगौबा, 2.5 किल'मिटार गोजान जुदि हान्थिनानै थांनांगौबा एसे दिगदार जायो। आरो गारि मथर एरायनो रोंस्लाबा, बिमा बिफाफ्राबो सोरबाया गोनांबो थायो, गैयैबो थायो न'खराव। दा गैयैफ्रा माबोरै थांगोन, साइकेल गंसे बायनानै होनो हायाबा थाबाय थांनांगौ जायो। सान्दुं गोसा, अखा हानाय, बारहुंखा हानाय आरो लोगोसेनो गोजां बोथोर। दा बेफोरबायदिनि थाखाय खोदोमगुरि रायजोआ बे स्कुलखौ जोंनो नांथारगौ। आरो मोनोब्ला जोङो लाखिनो थाखाय जों नाजागोन आरो। एसेनोसै। नोंथांमोन गोबां दं जोंहा। मानो होनबा जोङो 17 जन सात्र लास्टआवहाय दोनबाय थादोंमोन जों रायजोआनो। दा थेवबाबो 17 जनजों माबा स्कुल जाया होननायलाय उफाय गैयैयाव जोङो हरनांगौ जाहैबाय। दा जोङो हागौमानि जोङो जुदि सरकारा जुदि होफिनोब्ला बा लाबोफिनोब्ला जों मोजां मोनगोन।
जोंहा जोङो बहुद गोबावनिफ्राय 40 बोसोर गाहाम जों बे स्कुलखौ दोननाया सम्भब नङा। मानो होनबा जोङो बहुद खस्थ'नि गेजेरजों बेखौ जों फैसा खांनानैबाबो थाइसे थाइनै खांनानैबाबो जों दरमाहा होबोदोंमोन गोदोनि समाव। दा दिनैहाय सरखारनि माबा जाहैबाय, दा थाङै थुङै जोंनि स्कुला बायनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों। जाहाथे जुदि सरखारा जुदि जोंनो बे स्कुलखौ बानायना होफिनोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन आरो। गोजोन्थों। जोंथ' जोबोद दुखु मोननानै दङलै खोदोमगुरिनि रायजो राजाफोरा आरो जोङो बिराद दुखु मोननानै दङ आरो। मानो बेबायदि जालांखो? 17 जन 18 जन 19 जन 20 जन गथ'फ्रानो दङमोन। थेवब्लाबो मानि बै फोरोंगिरिया जों दैमालु स्कुलाव फोरोंबाय थानाय बे फोरोंगिरिया माने खम गथ'साफोरजों खम फरायसाजों माने फोरोंनायखौ बन्द' खालामदों आरो। बेनिफ्राय आङो उमुगाव थांसिगोन आंखौ थिनहरगासिनो दङ। 20 जन 21 जन 18 जन बेबायदिल' फरायसाजों फरायसाल'आव आङो फोरोंलिया, आंखौ बेलेगाव थांनो थिनगासिनो दङ। बेबायदि बुंबाय थादों आरो फोरोंगिरिया जोंनिया। जोंथ' आरो बिराद दुखु मोनदों। आगोलथ' दंमोन बहुदआनो जोंनिया गथ'फोरा। बै दैमालु स्कुलानो जोंनिया फार्स्ट नैबे सोनाब सोमलिगुरि, सानजा सोमलिगुरि, 2 नं सोमलिगुरि आरो खोदोमगुरि गामि दरब्रैजों जोङो नारा नाथा खालामनानै नैबे दैमालु स्कुलखौ फसंदोंमोन। फसङै बेबायदिनो 40 बोसोरसो जाबायमोन। 40 बोसोरसो जाना ओमफ्राय नैबे बोसोरनैल'सो गैया। बोसोरनैयाव थारमाने ओरैहाय फोरोंगिरिया गैया जाहैबाय। गथ'फोरा आलाय सिलाय जेरावनो मेरावनो फरायहैनांगौ जाहैबाय। बेखायनो जोङो बिराद दुखु मोनदों आरो। मानो बेबायदि जाखो? जोंनि दैमालु फरायसालिया जाफिनबा हामगौमोन। बेबायदि जादों आरो जोङो गोसोआव बिराद दुखु मोनदों आरो जोङो। जोङो नुनो मोनदों जे नोंथांमोननि नैबे स्कुलाव मोनसे गोदान बिल्डिं बा स्कुल बिल्डिंबो जाबावबायमोन। बियो माला जानायमोन? आरो जिहेतु बे स्कुल बिल्डिं जानायनि उनावबो दा फरायसालियाव सासेबो फोरोंगिरि आरो फरायसाफोर गैला। नंगौ, माने जोंहा बिल्डिं ग्रेन्ड न' मोनदों। बेवहाय माने बिल्डिं ग्रेन्डनि सिगाङावनो थारमाने बे स्कुलखौ सरखारानो बुथारनाय बायदि जादों। बेनिफ्राय जोंहा बे बिल्डिं ग्रेन्डखौ आगोलावनो हरखानाय नालाय बेखौ जोङो मोननो हादों आरो। बेनिफ्रायथ' आरो फोरोंगिरियाबो जोंनिया गुबुनाव फोरोंहैबाय। 20 जन 21 जन 18 जनजों ओरैहाय स्कुल जाया। 2 3 स्कुलजोंसो ओरैजा सरखारा सरजाबजोब्बाय। बेबायदि जोंना फोरोंगिरिया बुंदों आरो। बुंनानै ओमफ्राय बिदिनो गुबुनाव थांनो, गुबुनाव फोरोंहैनो बियो बहुद माबा खालामबाय थादों आरो। बेनिफ्राय जोंबो आरो उफाय गैयैयाव बेबो कागथि मिनथि ओरै गाबबाय थाबाय आं बेलेगाव फोरोंहैनोसै, दानसोरां स्कुलाव फोरोंहैनोसै बेबायदि बुंबाय थादों आरो जोंनि दैमालु फरायसालिनि सारआ। बेबायदिनो बियो थांबाय आरो। थांनानै ओमफ्राय बोसोरनैसो जाबायमोन। बोसोरनैनि उनावनो ओमफ्राय ओरै बिल्डिं ग्रेन्डखौ जों मोननो हाबाय। मोनखांनानै नै दाथ' बिल्डिं ग्रेन्डआबो कमप्लिट गासिबो अके जाजोबनानै दङ। दा माथ्र' जोंना फोरोंगिरि गैया आरो फरायसा फरायसुलि साथ्र' गैया आरो। बेनो आरो।